थाइगिरा सिरिदों र' साला सिरियाखैमोनबाबो आङो दिनै थुख्लायनानैबाबो थाइसेबाबो हानथारगौमोन। हाग्रायाव ज'ना थागोन आं। बे लाफाथियाथ' सानजौफुमानि गिदिङो हारसिं बै दंफां सिंफोराव दुब्लिफोराव थांलाबायो। जमना थागोन हाग्रा सिङाव बिनिफ्राय बे थाइगिरजों खुबैगासिनो खुबैना होगोन ओरैबायदि गोसायै खुबैगोन ना आङो। मबाइलाना थुख्रा थुख्रि जाजोबगोन आंनिफ्राय थगायना लानाय मबाइला। आरो जुदि मबाइलखौ खुबैनो मोनाना मानसिखौनो खर'आव खुबैगासिनो खुबैनानै फिट जाहोखागोन आं। नागारा आंबो फिट जाहोथारगोन आं बेखौ खुबैनानै। आंथ' अन्थाइजोंसो खुबैनो सानदोंमोन नाथाय अन्थाइजों खुबैयाबो आरो थैना थागोन ना। थाइगिरजोंनो मोजां जागोन साला थैनायबो नङा बियो फिट जाना थागोन। आंखौ जाम्बि होननानै बुंबाय थायोना नाय दिनै जाम्बिनियाबो पावारा बेसे। जाम्बिबाबो रागा दं आंहाबो मिथिबाय। आं आरो रागा जोंबा ओरैबायदि जोंखायो ना माने बुंनो नांला आरो। जेब्लासिम नोंनि मबाइलखौ सिफायनो हायाना आं सान्थिखौनो मोननाय नङा। दानियाबा जमहैनोसै। दिनै लोंना होनोसैलै थेवब्लाबो दिनै बांद्राय लोंनो हानाय नङा। एसे खापसे लोंनोसै मबाइल बायनायनि नामाव। मबाइल बायखालिथ' लोंनाय जायासैयानो दिनै सिरि लोंखुमाबाय आरो। आंथ' बेदर एवनानै एकदमबारे गंनै गंथामसो लोंनो सानदोंमोन नाथाय हायाना। खेबसे एसे बिमाजों खेब बुजाबा बिनिखायनो आं दिनै फेया फेनाय बायदि लोङा आं नङाबा बुजामारगोन आं दिनै। ओरैनो खापसे लोंथारनोसै आरो ओरैनोबाबो आंखौ बांद्राय फेखाया। बुरजा लोंनांगोन अब्लासो फेयो लाफाथि लाहारिया। बापरे बाप 30,000 दामिकनि मबाइल बायनो हादों आङो। 30,000 दामिकनि। आं लानाय मबाइलाथ' बेसेबां लादोंमोनबा 12,000 ना माल'सो लादोंमोन। सासे गोनां न'खरनि बयफ्रेन्ड मोननायबा फिस्लाय आइफन गंसे लाबागौमोनलै आं बालनि। नागिरनांगोन सासे नागिरनांगोनलै गोनां न'खरनि फिसा। 30,000 दामिकनि मबाइलनि केमेरायावनो खथ' मोजां उथिखायो फट'फोरा क्लिन बिउटिफुल उथिखायो। आरोथ' आइफननि केमेराया बा खम मोजां उथिखागोन बेथो माथो DSLR बायदि उथिखायोनोलै। बेनिखायनो नांगौ आंनो आइफनखौबो नांथारगौ। सेंग्रा सासे फथायना लाग्रोनि बिनि उनाव मोनगोनथ' आं फुस्लायनो रोंगौथ'। लाफाथि लाहारि जाम्बालर। वाव गुफुर नुसारसोदों माथो। बे सनसफिनो फैसाखौ होलां बालनि। दरखार नांदो दे बाथा राजानावनो बेनो आं 300 फैसा होनो नयसो। आरो ओरैनोबाबोथ' मोनथिखानाय नंखाया बियो दाखालि आङो बिबानिमोनखौ खोनासंहोदोंमोन होननानै। खिग्रान मोखां बे सनसुबिनानो फन हरलायबाय खोनार' फैसा बिनो रायख'आ बेदर जानो। सुरबायाबा बेदर जानो मोनाखै सुरबायाबा मोनदों आंहालाय मा खर' अरजादों। बे आधा मिनिट रायज्लायनानै आं बेनो 300 फैसा होनो मा दरखार आंनो होफिननो हागौबा। मानसियाबा फैसा गैखाया जादों दा मबाइलखौबो बायना लाबाय 30,000नि। ओमफ्राय दा दुर्गा फुजाबो सफैथारबाय खानायखौबो स्ट्रेट खालामनांगौमोन आरो दख'नाखौबो आंनो 10,000निखौसो नांगौमोन आरो फैसा बिनो फैबावो लाजाबो खोना। न'खरा मा मोनदोंलै बे थिखोरिया साला। मायो मा जाखांहरबाय थायोलै पालनि। लाफाथि अबाव दङलै फैसाखौ लायनो थांसै आं। आं उन्दुनासो दङलै खर' सासोदों लोमजादों आं सनसफित। नोङो फैसाखौ गाबोन लांफैदो दे गाज्रि मोननांला जोबोद गोसायैनो लोमजाथारदों आङो। लोमजादों? आंनो फैसाखौ नांथारगौमोनलै। नों नांगौ होनबानो जागोन नामा? मानसियाबो गथ' गोसा लोमजाखादों मानो बुजिया नोंनि सनसफित होगोन ना गाबोननो? मैयाबो बुंदोंमोन गाबोन होगोन होननानै दा आरो गाबोन जालायगोन आरो ओमफ्राय गाबोन जालायगोन। नों मानो बुजियालै सनसफित हा?
आं लोमजादों उन्दुनासो दङ मुलि जाबाबो हामाखै नै दानि बावसो आइया आंनि खर'आव 10 बाल्थिंसो दै लुना थांबाय मिथिगौना दे जागोन दे गाबोन खिन्थु आं थांथारगोन दे लायनो जागोन दे दोनथ' होमबालाय आं हाला रायज्लायनो उन्दुनोसै आं आयदै खर' सासोदों रखर साला खि गोरान मोखांखांनो बेयाव खालि फैसा गाखोबाय थायो फैसा नांगौ जादोंबा थां खामानि मावै थां बा सोरनिबा सिखावफोरखौ खाहैदो बोरमा खावैदो मोसौ खावैदो आंनाव साला फैसा बिबाय थानो लाजा बियो जोंना बिरफा होनोसो लुबैयो आं माथो लाफाथि आसलसो र' नोंखौ आं दिनै गारा थाखुमानि र' आङो थाखुमानानै ओमफ्राय बेखौ आं गारखायालै दिनै गारनायाव गैखाया बे सनसपि बै थालाखौनो आङो थैबाबो मोजां मोनगोन जाला भिखारिनि जातफोरा बिसोरनि न'खरनि मानसिफोरानो थैनांगौमोन जानो गैया बाल गैया मा खर'खौथ' थांना दंबाय थायो बिसोरो थैनो हाया बिसोर थैनो आरो बिनानावा गग्लियाथ' खरिबावसो खरिखौलाय सोर नंफाया हाबा खालामगोन दे बिनिसायसो थैनायानो साबसिन आरो बिमायाबो थैनो हानाय जाबाय दे बैसो जाबाय 50-60सो जाखाबाय नङा एथ'ग्रा भिखारिफोरालाय मानो थांना थानांगौ देनाय थैनांगौ बिसोर थैनांगौ माइरं गैया मा गैया फैसा गैया बाल गैया थै नङा थांना थानानै मा लाब मोनगोन देनाय बिसोरो बेफोरबायदि बांद्राय भिखारि मानसिफोरा थैबाबो जायो आबादफोर मावना जानाय मानसिबाबो बेलेगलै जेबोनो गैखाया न'आबो मा रखम भगबान इसिङाथ' आयौ गोबानोसो ओंखारलाङो आं मोनामब्रुथार बै अमा गला आरो मोसौनि गलि बेफोरबायदिसो बाल थांसैलै थानोनो सान्थि गैया दानो सनसिपुदा फैना होबा सेस फै लाफाथि लाहारि फै नोंखौ आं जंबायसो दं बे थाइगिर फिथाइजोंनो आङो ओरैबायदि गोसा खुबैखागोन नोंनि मबाइला खेबसेयावनो बायखागोन आरो जुदि नोङो मबाइलखौ लायाखैबाबो बा आखायाव लायाखैबाबो आं नोंखौनो खुबैगोन रावखौबो दिनैहालागै आं बेफोरबायदि खालामफेराखै नाथाय नोंखौ आं नागारा लाफाथि नोंखौ नागारा आं दाबो मानो फैनो रोङाखै बियो आं दहायनिफ्रायनो जमगासिनो मबाइलखौ खुबैनो मोनमाराबा नोंखौनो ओरैबायदि गोसा खुबैमारखागोन आङो फिज्जाना गोलैखागोन नोङो फैदों एसक मानसि दं दिनै फागलि आंनि मुङा लाफाथि लाबलायाखै नोंनि मबाइलखौ गारा आं सानसेबाबो बुख्रुबथारगोन लाफाथि सोर मार नोङो आंखौ बासा मोदायना फुदा ओरैबायदि गोसा बुखादों माने आंनि खर'आ दाबो गिदिंगासिनो लांदांखो न'आव मोनदोंना नोङो आरो मोनबावगोन नों आरो दरखारनांदों आं नोंखौ न'आव लांनो
आंखौ लांदोलै सोरबा दानो गिदिंगाला खर'आनो। अय' बेलाय माथो लाफाथिसो। बिसोरो आंखौ न'आव लांना दोनहैनाय प्लिज अननानै आंखौ दानि आत्माया खर'आ बुना गालांदों। खर'आ सोर सोर गिदिंगासिनो। नोंसोरबो सोरो? नोंसोरबो माथो गिदिंगासिनोसो। ओइ फाग्लि मा उन्दुना दं नों मानसिया हा? सोर आत्माया बुना गालांखो नोंखौलाय? मानसियाबो माथो जोमाय जोमाय मोनामसोदों। फेनानै गैला दं बे मानसिया। थरा फाग्लि बियो लोंनानै बेफोरबायदि गोलैना थायो हा? सिख्ला मानसियानो ओइ लाफाथि लाजिया नोङो? सिख्ला मानसिखौ बेफोरबायदि फेनानै गोलैना थानो समायालै मोनथिगौना नों लाफाथि फाग्लि ओइ। से बे लाफाथिनि थाखायनो जोंफोर गामिया नाम नस्थ' जासिगोनलै जांग्राव। नंगौथ' आरो। ओइ फाग्लि न'आव थांनो थां। बेफोरबायदि गोलैना थायो सोरबा फेनानै हा? सिख्ला मानसियानो बेफोरबायदि नालाय दै समायालै एथ'ग्रा लैखोन सारि सिख्ला नोङो दा। नोंसोर आं नुला नोंसोरखौ। नोंसोरबो गिदिंफाजोब्बाय। आंनि खर'आ हाला नोंसोर आंखौ न'आव लांना दोनदो जिखि जाया। ना नोंसोरबो मोदायलै बालनि भुत हा? ना आत्मा? बुनाङालै बाला बुनाङा बालनि। बुनाङाहाय बालनि आत्माफोर बालनि आंखौ मा मोनदों नोंसोरो बुनाङालै। सोरो आत्मा दंग्रा नङालै आंखौ न'आव लांना दोनहैदो। सेसलै जांग्राव फेनानै फुरा फाग्लि जाबाय मानसियानो। हुस गैलालै फाग्लिना हुसानो गैला। ओइ लाफाथि लाजिया नोङो हा? लोंबानो एथ'ग्रा बेफोरबायदि लोङो आरो मानसि सिनाय हालायि बायसि हा? लोगोफोर बेनि ससेखौ गाबोन नुसिगोन दे। माने आंना लोमजानाय गगा मोननायानो हामाखै। दाबो आं गुजुगासिनो आरोना। दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो दे। गुजुनो ओंखारबाय थादों आरोना आङो। बिनि ससेखौ गाबोन होलायसिगोन। आंलाय गोलावैनो बानायनो सानदोंमोन नाथाय आङो हायाखै आरोना। दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो। थेंक इउ।